खुलुमबाय लोगोफोर, गोजोन फुंबिलि बयनिसिमबो। नोंथांमोनखौ गोदान भिडिअ'आव आरो फिन खेबसेबाव बयखौबो बरायनाय बावहरनाय थाबाय। दिनै आं नोंथांमोननि सिगाङाव 21 भाद्र 1431 मायथाइ एबा 7 सेप्तेम्बर 2024 मायथाइनि सानसेनि फान्जामुथिखौ फरायथिनो लादों। आसा खालामो नोंथांमोनहा भिडिअ'खौ नायना मोजां मोनगोन। गिबियावनो दङ मेष राशि। दिनैनि साना मेष राशिनि सुबुंफोरनि थाखाय मोनसे मोजां सान जानो थांगासिनो दं। थेवब्लाबो दान्थे-बिदान्थेनिफ्राय गोजानाव था। नोंथाङा मावख'आव दावगानायनि खाबु दं। वृषभ राशि। दिनै नोंनि गोसोआ खुसि जागोन। गावखौ फोथायनायाबो गोजौ जागोन। सोलोंथाइजों सोमोन्दो थानाय हाबाफोराव मान होनो हायो। फालांगियारिफोरनि थाखाय मोजां सम। मिथुन राशि। दिनै नोंथांनि रांखान्थियारि जिउआ खुसि जागोन। नखराव गोजोन आरो खुसि थागोन। दिनैनि साना फालांगियारिफोरनि थाखाय मोनसे मोजां सान जानो थांगासिनो दं। मोजां मोनलायनायनि थासारिया मोजां जानो थांगासिनो दं। कर्क राशि। गोसोआ गोजोन गैयै जागोन। सिनाय मोनैया नोंखौ दुखु होगोन। नाङै रागा आरो दान्थे-बिदान्थेनिफ्राय गोजानाव था। नोंथाङा नखरजों मोनसे धोरोमारि थावनियाव थांनो हागोन। सिंह राशि। दिनै माबा मोनसे खामानियाव देरहानो थाखाय गोसोआ खुसि जागोन। नोंथाङा फोथायथिजों बुंफबनाय जागोन। नाथाय बांद्राय गोसो गुदुं जानायनिफ्राय गोजानाव था। नखरनि सोद्रोमाफोरा मदद मोनगोन। कन्या राशि। दिनै नोंथाङा बिमा-बिफानि मदद मोनगोन। जिउआव गोजोननाय फैगोन। साख्रियाव दावगानायनि खाबु दं। रांखान्थियारि महरै नोंथाङा मोजां जानो थांगासिनो दं। तुला राशि। दिनै नोंथाङा धोरोमारि हाबाफोराव गोसो होगोन। माखासे मोजां खौरां मोननो हागौ। नोंथाङा सोलोंथायारि हाबायाव जाफुंसार जागोन। फालांगिया मोजां जानो थांगासिनो दं। वृश्चिक राशि। दिनै नोंथाङा फोथायथिजों बुंफबनाय जागोन। नाथाय गोसोआबो गोजोन गैयै जानो हागौ। आयनि गोदान फुंखाफोर नुजानो हागौ। फालांगिनि थासारिया मोजां जानो थांगासिनो दं। धनु राशि। दिनै नोंनि गोसोआ खुसि जागोन। नोंथाङा माखासे मोजां खौरां मोननानै गोसो गुदुं जागोन। खरसाया बांगोन। मकर राशि। दिनै नोंथांनि फोथायथिया आंखाल जागोन। गोसोआ गोजोन गैयै जानानै थागोन। फालांगियाव बांसिन होंगो-दोंगो जागोन। नखराव धोरोमारि हाबाफारिफोर जानो हागौ। कुम्भ राशि। कुम्भ राशिनि सुबुंफोरा दिनै गावसोरनि गोसोआव गाज्रि साननायनिफ्राय गोजानाव थानांगौ। साख्रियाव मावख'गिरिफोरनि नाङै दान्थे-बिदान्थेनिफ्राय गोजानाव था। नोंथाङा जौगानायनि खाबु मोननो हागोन। मीन राशि। दिनै मीन राशिनि मानसिफोरनि गोसोखौ गोजोन गैयै खालामनो हागौ। जिउ लोगोरिया मदद मोनगोन। होंगो-दोंगोआ बांगोन। थांना थानायनि थासारिया दावराव-दावसि जानानै थागोन।